साननैनि हाबाफारि लानानै दिनै 16 आरो 17 2022 बे साननैनि हाबाफारियाव CIT क'क्राझार डिपार्टमेन्ट अफ फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजिया नेशनेल सिम्पोजियाम अन द कनफ्लुएंस अफ फुड बाय'टेक्न'लजि एन्ड अट'मेशन फर फार्मार्स एन्ड एग्रिकालचार होननाय आयदायावहाय साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो आखायाव लादों। जोंहा दा फुंनि सेसनाव बेखेव हाबाफारि दङमोन। बेवहाय जोंनि डाइरेक्टर अफ एग्रिकालचार BTC निफ्राय जों आलासि लिंहरै बिथाङा उपस्थित जानो हायाखैब्लाबो जों माखासे जि प्रफेसार्सफोर नैबे जोंनिनो प्रग्रामाव फैदों बिसोरखौनो जोङो लानानै जोंनि बे बेखेव हाबाफारिखौ जों फोजोबबाय। जोंना गिबि सेसना जों आगान सुरबाय। थ' बे प्रग्रामा जाहैबाय जोंना जोंनि लकेल माखासे फार्मार्स बा जोंनि जाखांफुनाय माखासे फालांगिफोर जायफोर माने फुड टेक्न'लजि बा फुड प्रडाक्ट माने डेभेलप खालामनायावहाय माने फालांगि हिसाबै जे आवगायबोगासिनो दं बिसोरखौ जों मदद खालामनाय। जेरै जोंनि आबादारिफोरा गोबां जोंहा माने माखासे फसल जेब्ला दिखोयो बे समाव जों गोबां लस खालामनांगौ जायो। जों माखासे प्रिजार्भेसन होननाय बुस्थुखौ जों माने हास्लाबहैया, खारन जोङो माखासे दोरोङारि माने आदबजों हाबा मावनाय हिसाबै जोङो बेवहाय टेक्न'लजि जे जों बाहायोब्ला जोङो माखासे फसल जे दिखांनायावहाय जों मारै जों बे टेक्न'लजिखौ बाहायनानै जोङो माखासे लसेसफोरखौ जोङो खमायनो हायो, बा जोंनि बे माखासे आबाद फसलफोरखौ जों बोरै भेलु एडेड होननानै बुङो, जोङो बोरै बेसेन जों बांहोनो, जेबा जों बेखौ गाज्रि जायालासे जोङो बोरै जोङो भेलु एडेड खालामनानै जोङो बेखौ जोङो बाजार बा गलायाव जों फाननो हायो। बेफोरनि सायाव जोङो सावरायगोन। बेवहाय जोङो गोबां इन्स्टिटिउट अफ नेसनेल इम्परटेन्सफोरनिफ्राय माखासे जोङो एक्सपार्टफोर लेंहरनाय जादों, जेरै NIT रौरकेला, तेजपुर इउनिभारसिटि, जामिया हमदर्द आरो सेन्ट्रेल एग्रिकालसारेल इउनिभारसिटि, बेफोरनिफ्राय जों गोबां एक्सपार्टफोर लेंहरनाय जादों। बेयाव जों बिनि बिसय जोङो माने सावरायगोन, गोथौयै जों सावरायगोन। जोंना दिनैनिफ्राय बे जागायबाय आरो गोबां बेयावहाय जोङो आबादारिफोरखौ जों लेंहरदों। बिसोरो गावसिनि माने जेनोखि खहा जानाय बेफोरखौ जाहाथे सुफुंजायो, जों बे हिसाबै जों बिसोरनि समयसाखौ जोङो नायबिजिरनानै जोङो बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। बे रोखोमनि सिम्पोजियामा गिबि खेब नामा? बे जों गिबियावहाय सिगाङावहाय जों कनफारेन्स हिसाबै जों खुंदोंमोन। थांनाय बोसोरावबो जोङो फार्मार्सफोर बा एन्ट्रप्रिनारफोरखौ लानानै जोङो बेबायदिनो गोबां प्रग्राम बानायदोंमोन थांनाय बोसोरावहाय। आरो बे बोसोराव जों सिम्पोजियाम हिसाबै जोङो गिबि खेब जोंनि बे डिपार्टमेन्ट अफ फुड इन्जिनियारिंआव जों खालामनाय जादों। ओरैनो साबेसेसो स्टुडेन्टफोर बाहागो लादों? स्टुडेन्टआ जोंना खाथि खालानि माखासे सानै साथामसो माखासे सात्रफोरबो दङ, फरायसाफोरबो दं। लोगोसे जोंनिनो माखासे CIT आवहाय गोबां जोंहा स्टुडेन्टआ बहुद दङ, जेरै 100निबो बारा जोंहा स्टुडेन्ट दंखायो जोंनि डिपार्टमेन्टआवनो। लोगोसे जोङो जोंनि आबादारिफोर बा फालांगि जाय माने आगान सुरजेनदों फालांगि खालामनो थाखाय, बिसोरखौ जों हांख्रायनाय जादों। बाय'टेक्न'लजिया खोब मोनसे गोनांथार जानानै फैबाय दायो। मा CIT हिसाबै बाय'टेक्न'लजिनि खेथ्रआव मा बेसेबां गोनांथार होदों नोंथाङा? बाय'टेक्न'लजिनि सायाव जों बेखौनो गोनांथिखौ जों होनांगोन, जेराव जोङो जेनोखि जोंनि माने मा होनो फसलफोरखौ जे जोङो बोरै माने प्रिजार्भेसन होननानै बुंदों, बेनो जोंनि फुड टेक्न'लजि बा फुड बाय'टेक्न'लजि। थ' बे हिसाबै जोङो माबा मोनसे जोङो मडार्न माखासे टेकनिक जों बाहायाबा जोङो प्रिजार्भेसन बा जोङो गोबाव सम लाखिनानै दोननायखौ जोङो सम्भब नङा। बिनि थाखायनो जोङो बाय'टेक्न'लजिखौ जोङो गोबां जोङो इम्परटेन्स होनांगौ जानानै फैदों।